हेलो फ्रेंड्स खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो फिन खेबसे आरो सिबि ब्रह्म ब्लग इउटुब चेनेलाव फरायनानै लागायनाय थाबावबाय लोगोफोर जोंहा दिनै थांनाय बोसोरावहाय माने आफानि बिब' सासे थैदोंमोन नालाय हाबा जायाखैमोन आइया बुरैनानै जोंनावनो थानायमोन नालाय बेखायनो जोंहानिनो न'नि फेमिलि बायदि हिसाबै बिनि नामाव मोनसे फुजा होनो नागिरदों आरो ओंखाम गोरलै माइरं गोदाननि थाखाय बेनो नै आंहा बिजावजालिखौ लेंहरनानै फुरा सापर्ट खालामनो लेंहरबाय आरोना दिनै बिजावजालियाहाय आंना बिनानावा मेसिनाव सिथाव देनो थाखाय हरगासिनो दङ एसे सिथाव फिथा बानायनो नागिरदों बिनि थाखायनो आरोना बेनि लोगोफोर बिदिबा आरो जों मा रेडि खालामखो दिनै ओंखाम जानबाय आरो ओरैबायदि थौ गिदिराव जानखादों आरोना सासेनिल' बावनायनि आरोखि ना ओंखामा ओमफ्राय जोंनि मेन फुजा होग्रा आबौआ जोंना थोरि थोदा माने बावनायनि थाखाय आबौआ मा बानायो गावसोर मिथिसिगौ आरोना थारमाने आबौआ रेडि बानायगासिनो दंमोन दा लाइजौ लुइजौ मानो दा थैनायनि बावनायनि थाखायनो रेडि जोब आरोना नाबो संनो नागिरबाय एसे ओंखाम गोरलैनि नामाव आरो बियानैया होथारबाय संजोब्बाय आंहा गबाय दिनैहाय संनो बिराद बियानैया संजोब्बाय आरोना बिबोनां जोंनि सासे जोंहा आइ बिमाया सासे हनै नाहरगासिनो दङ थैथ'आ बियो जिउ गोलावसो 100 बोसोर बारा जोरनोसो हागौ बियो 100 years ago होनलायनायनिसो जागोन आफानिथिं खोमसि जाबाय जेबो नङा नै बिजाव दा नै रेडि जाजोब्बाय बावनायनि थाखाय गासैबो रेडि खालामबाय आरो मानसिनि जिउआ थैनानै थांनायनि उनाव बबेयाव थायो रावबोथ' मिथिया अब्लाबो माखासे नियम खान्थि बायदियै बिसोरखौ आशीर्बाद होनांगौनि नियम थायो थ' बिनि थाखायनो जोंहाबो नै दिनै बोसोर गोदाननि नामाव दा एसे बावस्रांनोसै होननानै रेडि खालामबाय
गैया गैया दुखुथिया नोंहा गोजोनपुरि बे जेनेमा गैया गैया दुखुथिया नोंहा गोजोनपुरि साबसिन हामसिन हास्थायनानै सुखुनि जिउ नागिरनानै सफैदोंमोन गुबुन रायजोआव जानांबाय नों आनि थानि साबसिन हामसिन हास्थायनानै सुखुनि जिउ नागारनानै सफैदोंमोन गुबुन रायजोआव जानांबाय नों आनि थानि बे जोनोमा गैया गैया दुखुथिया नोंहा गोजोनपुरि दुखुथिया नोंहा गोजोनपुरि बे संसारा गैया गैया दाबायारि नोंहा गैया बे संसारा गैया गैया दाबायारि नोंहा रावबो गैया जोनोमपुरि नागारनानै अननाय साननाय नेवसिनानै जावलाङो जिउ दिङाखौ हारसिङै गोदाव सोराव जोनोमपुरि नागारनानै अननाय साननाय नेवसिनानै जावलाङो जिउ दिङाखौ हारसिङै गोदाव सोराव बे संसारा गैया गैया दावबायारि नोंहा रावबो गैया
गैया गैया दुखियान हाग जंगरी पेजन गैया गैया दुखियान हाग जंगरी Sabsin hamsin hastainan shukuni jina girnan sopai man gubun raijiya janam bain ani thani Sabsin hamsin hastainan shukuni jina girnan sopai gubun raijiya janam bain ani thani bejen ma gaya gaya dukhtiyan hag jempuri dukhtiyan hag jempuri Allah dikle. gaya gaya dukhtiyan hag jempuri Sabsin hamsin hastainan shukuni jivna girnan sopai man gubun janam bain ani thani Sabsin hamsin hastainan shukuni sopai gubun raijiya Nghe có đừng phải nghe. Làm cái gì? Đừng ra mày mà à? Ủa ra cái cái này. Làm cái gì? Udah di jam ini, udah. Anh sẽ miอะไรเลยดู Pasti mulia các bạn. นะพี่จะบูราที่เดี๋ยวไม่ให้พี่ Một trường bộ mày có xin nụ lo bay chụp ảnh thế nên như bố vậy là มาจากไปจะไปเนี่ย Băng. Mình không bay đó bù đây là bao nhiêu? ไม่ต้องมาซื้อขัน
Này chú bán thời này nhiều là bay về này nè. Rồi mình bị biết thầu cái này à? Thì đâu mới đợi xe này. Đi xe ra đây xe cho này. Aman lo này mà này không về đây. Rồi phải. Nhà nào à? Mà cái sao nó bị lại như này? Mình sẽ Bị lại. tao vô sắp bay nghe được ạ. Ra bé nữa. Ấy nó phá đấy này. Vì nó nâng châu bị cực sống này quang gần đằng là này. Sẽ khá lắm dùng mình đa này. Gửi lý với gần phía xin năng ạ. Khi tôi này ạ. Rồi, chả chết. Na bà thân hờ hả bố với nè. Na sầu na. Na sầu nai. Tham ram sầu nai. Bàn lứa sầu nai đi bà thân. Là sau khi ra sửa giật na này rồi. Giá là phải chẳng gì.